खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जोंहा जोंनि राङापारा हालामनि सिङाव थानाय जोंहा गणेशपुर गामि बे गामिनि लाइमोनफ्रा खाम सिफुं सोलोंनायनि हाबाफारि लाबाय दंमोनथ' दा बे हाबाफारियाव लाइमोनफ्रा बा फरायसाफ्रा खाम सिफुंखौ सोलोंनानै बेसे आवगायखो जोंहा ओरैनो मास मोनसे एसे बारबाय आरोना मास मोनसेनि सानथाम सानब्रै बिदिनो सप्तासेसो जासिगोन आरोना मास मोनसे बारनानै दा बेखिनि समाव आरोना लाइमोनफ्रा बेसेसो आवगायखो बेसेसो हाखो आं बेखौ दिनै माने सोंगोन आरोना बिथांमोना कनफिडेन्सजों गावनो बेसेबां हाथारदों बेखौ आङो बिथांमोनाव साफा साफा सोंगोन आरोना सोलोंगासिनो लोगोफोरा नै नुदोंना प्रेक्टिसाव दंगासिनो दा माबायदि जायो सोंना नायनोसै लोगोफोर गथ'फ्रा हादोंना हामाराखै लोगोफोर नै बिदि प्रेक्टिस खालामगासिनो माखासेया दिनै फैयाखै लोगोफोर सिफुङा प्रेक्टिस खालामगासिनो गावसोर माबायदि कनफिडेन्सजों सोलोंगासिनो हादोंना हायाखै बेखौ बिथांमोननियाव दिनै सोंगोन आरोना आङो माबायदि बिथांमोनाबो फारि नायलांबानो जाबाय लोगोफोर माखासेया गाव गावनि आथिङावनो सोलोंनो गोनां जादों खामनि आंखाल नालाय खामा बे गंनैल' दङ खामा दा बेनिखायनो माखासेया गाव गावनि आथिङावनो सोलोंनो गोनां जादों माखासेया लोगोफोर नै सिफुङा प्रेक्टिस खालामगासिनो माखासेया नै दासो फैगासिनो गथ'फ्रा लोगोफोर जोंहा नैबे फंबाया जाहैबाय बे गामिनिनो लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि ना बिथांमोननि अननायावनो बा दैदेननायावनो बिथांमोननि गामिया खाम सिफुंखौ सोलोंगासिनो आरोना बिथांमोननि अननायावनो खाम सिफुंखौ सोलोंगासिनो आरोना लोगोफोर दिनै नैबे गणेशपुर गामिनि लाइमोनफ्रा खाम सिफुं सोलोंनाया मास मोनसेनि एसे बारबाय दा बेखिनि समाव नैबे लाइमोनफ्रा खाम सिफुंखौ सोलोंनानै बेसे आवगायखो गाव गावनि कनफिडेन्सनि गेजेरजों मा आयदाफोरखौ हाखो लेसनफोरखौ हाखो आं बेखौ बिथांमोननियाव फारि सोंसै आरोना बिथांमोना बुंलांदो नैबे जाहैबाय जोंहा नामा मामोनलाय नोंना रनजिता बसुमतारी ओमफ्राय नोङो मा आयदायाव लादोंमोनलाय खाम आयदामोन ना दिनैसिम सोलोंनाया से दानानो जाबाय खोमा ना बारबाय से दान बारबाय बे से दान बारनायनि गेजेराव नोङो ओरैनो मोनबेसेसो आयदाफोरखौ हाखो देलाय जेनेबा नों मोनबेसे आयदाफोरखौ हानाय जाखो नोंनि कनफिडेन्सजों हाथारनाया जेनेबा खाम बुनो हानाया 12थासो आयदा हाबायना बे 12थासो आयदानि गेजेराव नोङो माखासेफोरनि नामखौ थाबैनो बुंलांलाय नोङो एसे थाबनो मा आयदाफोरखौ हाखो जेनेबा बागुरुम्बा मोसाग्लांनाय सत्रालि दे बुंलांबाय था सिख्रि सिख्ला दाउस्रि देलाय ओमफ्राय गुरुंबां गोसोखां बुंलां दे मामोन आंथ' फोरोंनायाथ' जात फोरोंजोब्बाय ना माखौबा ओमफ्राय दे मामोन बारदै सिख्ला बुंबायमोन नामा ना गुरनाय ओमफ्राय दे जायखिजाया बुंजोबलाय माखौ हादोंमोन आर'जनि आयदाफोरखौबो हाबाय बाथौ थारनाय आयदा हाबाय आलासि बरायनाय आलाप देंखो ना बेफोरखौ गोसोआव फैयाखै हाबाय ना 15थासो आयदा हाबाय बिथांमोना गोसोआव फैजोबाखै होमबा कनफिडेन्सनि गेजेरजों ना हादों दा
आरो हाबावगोन होननानै सानो नामा हाबावगोन दा ना सोलोंबानो हागोन दा ओमफ्राय बेथिं दङ जोंहा मा नाममोन नोंना सबिता औवारि दा बिथाङाबो सोलोंनाया 1 दाननिनो बारा जाबाय बेजों समान समान आरोना ओमफ्राय दा नोंबो नोंनि कनफिडेन्सनि गेजेरजों मोनबेसेसो आयदाफोरखौ हाखो नोंबो 12थासोआनो ना मा मोननैसो बुंलाय दाउस्रि देलाय बागुरुम्बा गराय दाब्रायनाय सिख्रि सिख्ला बेनिफ्राय बुंलांलाय मा माखौ गोसोआव दं थाब बुंलाय रुमबां ओमफ्राय गैला गोसोआव फैयाखै लोगोफोर बिथांमोना सोलोंनायाथ' सोलोंबाय फोरोंनायाथ' फोरोंबाय आंबो 20तासो लेसननि खाथियाव दा माखासेयाबो माबायदि आं सोंलांजोबखानोसै मानिकमोन नामा नोंना नोंना खामाव ना मोनबेसेसो आयदाखौ हाखो ओरैनो गासै ओरैनो 7ता 8तासो हाबाय 7ता 8तासो आयदाफोरखौ हाबायना दे होमबा बरिया ना दे नोंबो मा नाममोन हायनामोन ना ओरैनो मोनबेसे आयदा हाखो नोङो नोंना सिफुंमोन ना लोगोफोर बिथांमोना बि ग्रुप सि ग्रुपआव दङ बिनिखायनो 3 आयदाखौल' मोनदों बांद्राय हाथ'वाखै ओमफ्राय प्रिति ना नोंबो मोनबेसे आयदाखौ हाखो 3 नोंनाबो सिफुङावनो ना लोगोफोर बिथांमोनाबो बेबो बि ग्रुपआवनो दङ नै जोंना देंखो बेबो बि ग्रुपआवनो दङ मोनबेसेसो आयदा हाखो नोङो मोनबा 6ता 7तासो जाबाय ना बि ग्रुपआवनो दंना नोंहाबो लासैनो हाबावगोन ओमफ्राय जोंना नैबे बिसोर सानैयाबो खामावनो ना नोंसोर सानैयाबो बेनिफ्राय मोनबेसेसो आयदाखौ हाखो नोंसोरो 15तासो आयदा हाबायना ए ग्रुपआवनो दंना नोंसोरो ए ग्रुप ना बिथांमोनजोंनो समान बिसोरो ए ग्रुपआवनो समान हादों आरोना बिथांमोना मा लेसनखौ हाखो आं सोंलायलायला गोलाव जागोन भिडिअ'आ ओमफ्राय बिथिं दङ जोंहा बि ग्रुपनिनो जरनामोन नामा ओरैनो मोनबेसेसो आयदाखौ हाखो नों 6ता 7तासो आयदा हाबायना बे 1 दाननि गेजेराव ना ओमफ्राय जोंना मा नाममोनलाय रेजिना नोंलाय मोनबेसे आयदा हाखो मोनबासो हाबायना बिथाङाबो CBE ग्रुपआवनो दङ ओमफ्राय बिथिं सुमित्रा दङ नोंलाय मोनबेसेसो आयदा हाखो मोनबा 6तासो हाबायना थिग दं दे लोगोफोर दायो आङो सिफुंनिखौ सोंनोसै आरोना बिसोरो मोनबेसेसो लेसनफोरखौ हाखो आरो माबायदि सोलिगासिनो बेखौ सोंनोसै आङो बिथांमोननियाव सिफुं सोलोंग्राफ्रानो गैथारा नै लोगोफोर एकदम खमथार बिराद बुरजामोन फार्स्टआव ओमफ्राय माबोरै गाजोबखोथाय मिथिला आरो दा बिथांमोननियाव सोंनोसै आङो फारि लोगोफोर नै बिसोरो सिफुंनि ए ग्रुपआवनो दङ नोंना मा नाममोनलाय अमित गयारि आरो नोंनिया दोमैलु बसुमतारि लोगोफोर बिथांमोनानो सिफुंनि ए ग्रुपनि दा नोंसोरो सिफुं सोलोंनाया खैदिनसो जाखो ना मास मोनसे बारबाय मास मोनसे बारबाय ना मास मोनसे बारनानै दा नोंसोरो मोनबेसेसो लेसनखौ हाखो बायदि सिफुङाव 11ता लेसनफोरखौ हानाय बायदि मोनबाय ना मोननैसो नामफोरनि मुंखौ बुंलाय मोसाग्लांनाय दाउस्रि देलाय बालाहामा बारदै सिख्ला ओमफ्राय जों देलायस्रि खानाय रुमबां देलाय सानैबो बुंलाय गोसोखांना थाबनो मा आयदाखौ हाखोमोन सम आरो देंखो बागुरुम्बा हाबायमोन ना गराय दाब्रायनाय ओमफ्राय बिथिंजाय सत्रालि हाबाय खामान होनाय ओमफ्राय बिथिंजाय मा दंमोनलाय जोंहा दा गोदान सोलोंबाय थानाया ना गुरनायबो दङ बेनिफ्राय रुमबां दङ ना जायखिजाया बेफोर आयदाखौ हाबाय आरोना गावनि नाजानायनि गेजेरजों थिग दं आरो बिथिंजाय दंबाय जोंहा मा नाममोनलाय जोंना सोदोमस्रि महिलारि ना जोंहा बिथाङाबो ए ग्रुपआवनो दङ सिफुंनि मोनबेसेसो आयदाफोरखौ हाखो नोंबो 11सा आयदाफोरखौ हानाय जाबाय ना दा मोननैसो नामफोरनि मुंखौ बुंलाय बागुरुम्बा सत्रालि बालाहामा
ओमफ्राय सिखिरि सिख्ला उम, ओमफ्राय दाउस्रि देलाय मोसाग्लांनाय ओमफ्राय गोसोआव फैला ना सोलोंनाया जोङो बिराद सोलोंबाय लोगोफोर बेनिखायनो गोसोआव फैयाखै दा से दाननि गेजेरावनो खोब जथेस्थ' आवगायदों बिसोरो हादों आरोना गाव गाव नाजानायनि गेजेरजों दायो दंबाय जोंहा सासे बिनानाव दंबाय नै जोंना मा नाम मोनलाय रबिता बसुमतारी रबिता बसुमतारी ना बिथाङाबो ए ग्रुपआवनो दङ मोनबेसेसो लेसन हाखो नोंहालाय 11टा नोंहाबो एखेयानो ना मोननैसो आयदानि मुं बुं मा माखौ बागुरुम्बा मोसाग्लांनाय दाउस्रि देलाय उम, सत्र'आलि उम. ओमफ्राय बालाहामा बावबायना सोलोंनाया गोबां दंमोन बावनाय मोनदों बिसोरो दे जायखिजाया गोजोननाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथांमोना गाव गावनि कनफिडेन्सनि गेजेरजों खाम सिफुंखौ मा लेसनफोरखौ सोलोंनो हाखो बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मिथिबाय जानांगौ बिथांमोना से दाननि गेजेरावनो आरोना ओरैबायदि खस्थ' खालायनानै माने नांथाबनायनि गेजेरजों हादों आरोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बिथांमोनखौ एसे कमेन्टनि गेजेरजों बोर सारस्रिहरदो जाहाथे बिनिख्रुइ साबसिन हामसिन हालांगोन होननानै आरोना आरो जेसे हायो एसेबां लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना बेबायदिनो जेसेबां हायो एसेबां लाबोनो नाजागोन दिनै एसे खम फैदों लोगोफोर दा बिनिखायनो बारा गोसोआ बायहां जागासिनो लोगोफोर दा जेखिजाया लोगोफोर दिनैनि जा खाम सिफुं सोलोंनायनि आयदा बेखौ जोङो दिनै एसेयावनो दोनथ'नोसै दायो जोंहा स्टुडेन्टफ्रा इसोरनिसिम आर'ज खालामनो नागिरबाय दिनैनि जि जोबथा बिदाय दायो बिथांमोना इसोरनि सेराव गाव गावनि थांखिखौ बुंथिना लाथोंसै मोनाबायबो नालाय